Nhơi Bisibang menani Maaf, tahu. Bisibang menani mana bagu deh. Udah kepala juga kan udah. Padahal, jika dong. Zenghalai sopui đời mayo. Made. Nih, na guru. Foto. Guru đời mayo. Na guru junai. Na terjunai. Masing jane. Lapak kali itu jane. Ang aduh nih, duginya jelap kabar. Beनिफ्राय नै नाथुर मोनसे गारदोंनो नायनोसै मा बेसेबां मोनो दैयानो गिदिर जाबायलै मा होनो आफाङाव सुइस गेट दङ बे मैगं थानाय खिनियाव थुब्ले एयाव गुनसैब्रा बै मैगङाव मोनगोन मोनबालाय आंना खबाइ गैया दे नोंनाव सोगोन मिथिबाय आइ दे केमेराया मोजां नङा बे आंना खालामदों सोरबा बुदों नामाथाय आफाङाव बारा खाथि खोनाबाय आंनि बुगाबनायखौ नै लाबोदो नायनोसै लाबो खर' लोमसै दे खेवखादो खबाइआ सुदो एसे खसा मोननो जाया समायदों एसे समायथावथाव नायथावथाव बोरै नुबावगोन ओमफ्राय स्रांगासिना जेखायाव दा लखबनानै दे बेसेबां गोनां नाथुरा जेखाया गेसेंना अ बे बांद्राय गेसें नङाथ' बेयाव जागोनदां बे मोजां मोजां सिरि गाखोदोंमोन एनो मोननाय बामियानो बे你别笑。 बामि राखें दे ना आइदे हाबसै फाग्ला बेसेबां मोनना मा नांबावगौ ने दसेयाव नै बेसेबां मोननानै Maaf, tahu. बेसेबां मोननानै मा नांबावगौ दे उdah kepala juga kan udah खिखाया मोनसे लाबावदोब्रा ओमफ्राय नै खि गारनो माबा लाबो जोंनो प्लास्टिक tahu salah bे हाद्रि फुला फुला जामारबाय दुसुमाया फै बेयाव जिराय होमबा बेयावनो जागोन Nah, merah mubok. बेयाव गानसै फारसेथारनो जों हानानै होलांसै ओमफ्राय दुगैनानै फैनोसै सिंखावरिखौ गारनांगोन मानखौबाय फैनोनो बायो माने माबानो रोंनांगौ आरो भिडिअ मा दे नों नायलाय फट' खेबदों गैया फट' नङा बियो भिडिअ बेखौ फट'सो जोंखौ आगसिजों सायनाय बायदिसो नुदों खोमा ने बेयाव दा सिरिपसो बिदिनो सेलिफियाव आं सेलिफि होननाय बिदि खोनादों बिदिनो माबा ओंखावरि बिरनानै ओंखावरि बिरना दसेनो Niki bima na de. ना Mana?